खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग इउटिउब हामखौ फिन खेबसे बरलायबाय सबाय मा जिउ जिउ भगवान होननाय महर लान सोनाफोर दामुगै बेनिफ्राय ब्लगखौफोरा जोबोद नायलांबानो जाबाय हानाय मानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो बेनिफ्राय सोरबाफोर गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनैनि ब्लगजों मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय सिगांनि मोनसे ब्लगसावबो आं बे हालतखौ देखायखादोंमोन फौजि बिथां फैनायनिखौ ओमफ्राय माखासे बुस्थु बाहेरायाव बहननाय जाबाय ओमफ्राय बे गोथांनिया आं बिजिनिफ्राय फैनायाव माइब्रा लाबोनायसो बिनि सिगांनि ब्लगसाव देखायखादों आरो फिसा फिसा देखायबावनांगौ सामानफोर दङ दे सोनाफोर खनसेनो देखायजोबा बोरै जालायखो नङा होमबा नेक्स्टआवबो देखायनो दोननांगोन ना ओंखायनो माखासेखौ हानथ'खायनानै अन्दरावसो दङ आस्लिया आस्लियाहाय बेखौ नेक्स्टआव देखायनोसै खालि खालामस्रांबाथाय ओमफ्राय आंना फिसाफ्रा खुसिजोंनो बिफाखौ दासिम मोनदों नालाय थाम्फै दांग्रा बादि बिफानि आसपास बिरफुंलागासिनो आरो ना गेसाव थाम्फै दांग्रा बिरनाया बेबायदि ओमफ्राय खामानिया जास्ट दासो जोबदों आं दासो दुगैखांदों जि जोम बायदिसिना सुस्रांनानै आरोना सुनो हास्लाबबावासैसो बोथोराबो दोमैलुलु आरो बेलासिबायानो अब्लाबो ओमफ्राय आङो बिथाङा मैया हरसे उन्दुबोनो मोनाखै माने इमारजेन्सिसो बिसोर फैलाबायदों आरोना बिदिनो रिजार्भेसन खालामलायनानै फैनो मोनाखै ओमफ्राय बिराद उन्दुनो ओंखारदोंनो गोदो गोदो उन्दुबाय फिसाफोरखौ आं एसे साइडे लागासिनो दं साइलेन्ट खालामनानै नङाबा बिफाजों बारथाबगासिनो दं आरोना नैबेयाथ' बिफानिफ्रायनो नागारा खिनो थांनाय हासुनो थांनाय दुगैनो थांनाय नागारा फैदो बाबा बिफाया मा लाबोदों एसे गाइसमोननो फोरमायनोसै हेलौ काम लाब जादों बिस्रा गथ' गोरलै बायदि फायथमथम उन्दुनानै दं बेस्राजों आं दिगदार खालामथारला आरोना फिसाफोरखौहाय उन्दुनो ओंखारबाय आङो हरसे उन्दुनो मोनाखै ट्रेनावलाय मेगन मोदै जाखायो ओमफ्राय मालाय नै फिसालानो कार्ग' लंपेन्ट गस्ला गुफुर लानानै फैदों आरोना ना बाबा नायखांबाय मालाय गाननायखांबाय आंहा खामानिजोंनो गाननायबाबो भिडिअ खालामनो मोनासै आरोना गाननाय समाव आगैया मोजाङै लाथ' बेयावनो लाथ' गोलैगोन हाब्बाब गेलेनाय हायथा गुब्ला गुब्लि जाजोबसिगोन सिं सा हाब्बाथाय हाबफिननांगौ ओमफ्राय ओरै दद्रेद्रे फिसाजोनो गस्ला जि मोजां बासिनानै लाबोनो रोंदों आरोना नै एकदम मोनथाव बाथाव लाबोनो रोंदों मालाय नै गाबोनसो सुलाबायनानै गानहोनोसै आं सुथि कापुरनि जि मोजां लाबोनो रोंखादों फार्स्ट टाइम गस्ला बासिनानै लाबोदों बियो फिसाजोनोहाय ओइ मा बे सोर लाबोनाय ए नुदों ओमफ्राय नैबेहाय बेडशिट लाबोदों दाख्लै कलकातानिफ्राय बेडशिट बायदोंनो गाव गुवार मोननै मोनदों होननानै लानानै फैदों आरोना ओमफ्राय बेखौथ' सिगांनि मोनसे ब्लगसावबो आं होनखांबायमोन मालाय बेड ओमफ्राय रोंना रोङाथाय बुनोनो खुनु बेला माबा गेलेफेरा बिफाया एसे क्रिकेटबो गेलेजानो लुबैदों बलबो लाबोखादोंना बाबाया बलबो मोनथाम लाबोखादों मालाय दे बिदिखौनो एबार गरम बन्द'आव बाबाजों थिगसे गेलेनानैहाय देहाखौ एसे फिट खालामनानै लादो बिफाया जा बुस्थु लाबोबावदों नै लेथ्रे बैसो जालायबायलै आं दा बावैसो साफा खालामदोंमोन आं बाबायसो ओमफ्राय ओरै दङ आसलि खजाना आरोना नै बेफोरसो आंना खजानाफ्रा एबा कफि आं नायाखैनो गावनो दिहुन दोनबाय आं एकदम फैस्लाबमानि ओंखाम ओंख्रि संबाय ओंखाम ओंख्रियाबो मा सिबाय दालि ओमफ्राय पापरल' आरोना ओंख्रिबो जेबो लायखानाय गैया ओमफ्राय नै सापाति लाबोदों बिसोरो रानगोन न'आव मोनसे थागोन आंनाव मोनसे थागोन बिदिनो ओमफ्राय नै बेफोरनो आरोना ओमफ्राय आंनि थाखाय नै सना फिथरा आंना मा लाना फैदों बेखौ लाबोदों आरोना केन्टिननिफ्राय बिसिना गैला होननानै मिथिखाबाय नालाय केन्टिनाव थांनायाव ग्रोब लानानै फैबाय आरो लाबबाथाय लाबबाय मालाय पेकेटनि लाबोखायो बुस्थुफोरखौहाय न'आव मोनसे न'आव मोननै जाहैबाय नालाय बेस्रा अबेबा मोनसेयाव बिसि फिसा अबेबा मोनसेयाव बिमा होननायसो ओमफ्राय नै बेबायदि बे गावसिनि माबा मेसनिफ्राय गावनि लोगोआ हरफादोंनो आरोना मेसाव थाग्राया बिराद मोजां मोनो आरोना आं बिनि साहाखौ लोंनो मलनो एकदम जोबाबो सिखारा आरो ओमफ्राय फिसालानो नै हरलिक्स लानानै फैदों बेसेबांबा गिदिर लानानै फैखाबाय फिसालायाबो रोनाव हरबाय थायो नालाय हरलिक्स होननानैहाय नैबेहाय दङ एसे आख्रट फिस्था ओमफ्राय बादाम सादाम एसे दं आरो मा होनो अमरनाथ डिउटियाव थांदोंमोन ना बेनिफ्राय लाबोदों जोंनिथिंथ' फुरा आख्रट बागान मोनोना फानलाबायनाय बेखौ लानानै फैदों आरोना बेबो न'आव खावसे थागोन जोंनाव खावसे थागोन ओमफ्राय आंनि थाखाय आरो बुस्थु लाबोबावदों सोनाफोर
बिराद फसायखादों आङो दहाय खनसे ट्राइ खालामखांबाय टाइम गैयाबाबो गावनावबो सोंखाबाय गावा होनलायबाय फसायाखै खोमा गावा होननानै बिराद फसायदों आङो सनाफोर देखायगोन आं फारि फारियैनो सिङाव दङ बुस्थुआहाय आरो आं मा होननानै बुंबावनो हाथि मेरे साथि जाबाय देहाया अब्लाबो आरो नै देसिखि मोजां मोननानै लानानै फैबावबाय आवगोलनिया बेलेगमोन ओमफ्राय एबारना देसि जाहैदों न'आव बानायनायहाय मा जाबावगोन नुबानो थानो हाया ओमफ्राय आंहा मोदोम लाजोबखानाय दहाय माबानानै खुलिनानै गावहा मोदोम होलायबावबायसो मोदोमाथ' बिराद मोदोमखानाय लासैनो जानोसै इसिबां स्पिडाव जाला आरोना नै बिराद मोजां मोनो आङो लानानै फैबावबाय थानो हाया आं ओमफ्राय माखौबो सोंहरखादोंमोन जाहैदों बेहा नांला आवगोलनानो एसे दंखायो होननानै लाबोआसै मोनसेल' लाबोबाय आंनि सानसुआवथ' जानाया बिदिनोसै जाहैबाय मोजां मोजां संनानै जाहोनोबाबो समायबो गैलामोन आरो मा संनानै जाहोनो जेबोबो लायाखिसै गावबो फैनायावबो जेबो लाबोफायासै दा मोनानि जुगारखौ नायदो सोनाफोर नै सिगांनि मोनसे ब्लगसआव देखायखादोंमोन ना आइया हरफानाया बेखौ दा मोनायाव आरामसो माजों जायो बेजोंनो संनानै होनोसै आरोना आङो माइरं एसे होनानै दोनथ'बाय आं माथो खालामबावनो बिमा बुरैनि ब्लग्स बानायफुनायावनो फिसाजोखौ फुसुग्रोलायनांगौ आरोना उन्दुलांबाय ओमफ्राय सासे दाबो सिखाराखै हरसेनि मेगन मोदैखौ दसेयावनो फुरा खालामनो नाजाथोंसै आरोना बेनिफ्राय सनाफोर मा लाबोदों देखायगासिनो दंमोन ना आङो देखायफिननोसै एबार आंनि बुस्थुखौ देखायनोसै आरोना सनाफोर नै ओमफ्राय बे आंनि थाखाय आरोना मिनिनानै थैगोन ओमफ्राय बक्सखौ नायबाथाय नै 80 बोसोर फुराना बायदि नुबाय आरोना नायलाय बेस्रा बोरै लाबोखो गावसोर सेन्देलाबो सेबथा लेथा जाजोबनानै दंमोन आरोना नै गाननानै एसे देखायनोसै दे आङो दहायो दुगैखांग्रासो एसे आथिङा फुरसब जानानै दङमोन गाननानै देखायनो सानदोंमोन आङो फिसाजोआबो एकदम गाननो होस्लाबासैना आंखौ एसे उनावसो देखायनो हाबाय आङो नै गोसोम जाफिनलायबाय जाय दुगैखांग्रा एसे फुरु जानानै थाया आथिंफ्रा बेबायदिसो गोसोम मानसिफोरना नै सेन्देल बायनो थाङोबा लाजियोबा एसे थाब दुगैखांना फुख'खांनानै थांबा एसे फुरु जायो आरोना नै सनाफोर सोरबाफोर बेसेबां नायफ्रांलांदोंबा खिथाहरदो बोराय लाबोनाय सेन्देला आंनिखौ माबायदि नुदों एसे लावरायदों आरोना नै बिजिनि आथिङा बेसेबांबा गिदिरखा नालाय ओंखायनो गिदिरखौ लानानै फैखादों फाग्लिया फुंबावगोन बिना आथिङा लावबावगोन बिना होननाय बायदि ओमफ्राय नै बाटानि आरोना 599 बावसो खुनु खोथा गैया बिदि बायनानै गानबावासो आङो ओमफ्राय मानो एफा दामनिखौ लानांगौ होनखादों दाख्लैनो ओमफ्राय आंखौ होनबाय नोंहाथ' बै प्लास्टिकनिखौसो मोजां मोनो ओमफ्राय नंगौबो आंना बिदिनो माबा प्लास्टिकनि 200-250निखौल' गाननाय जायो आरोना गोदो सिख्लायावल' 500 ना मानि कादेम्सनि मोनसे गानदों आङो ओमफ्राय बिनिफ्रायथ' दामसिनखौनो गाना आङो 400-300नि गोजौआवनो थाङा आंना ओमफ्राय प्लास्टिकनि गाननायनि खारना जाहैबाय मा अबेबाफोर थाङोबा आलासिफोर जाहैबाबा न'आव थाङोबा बा बै न'आव थाङोबाबो आंना माने थांनायावबो बेनो सोलिबाय बैयाव थाहैनाय आथिं आखाइ सुनायावबो बेनो सोलिबाय बिनि थाखायसो आंना ओमफ्राय दा बे आङो बे बाटानि एफा दामनिखौ आं आलासि जाहैनायाव गानलांसै एफा दामनि होनलायो नामा गैया नालाय बेफोरबायदि दामनि ओमफ्राय बेखौ आं दा थांनानै आथिं सुहैनो दै फिसिनो आरिनो आरो दा अखा बोथोराव बेखौ गाननो हाब्रु हाब्रा अनसिगोन ना आरो बेबायदि एसे बांद्राय गाहाया दख'ना गाननायाव दिगदार जायो नङा होमबा सनाफोर जाय दख'ना गानो मालाय एसे जौस्रेंस्रेंसो नागिरनानै गानो बे समायो आरो गालदाब दाबनो बडि कालार बिराद मोजां बेरनाय मोनदां मिथिगौ बिजिया कालिया नालाय जाला माला सेन्देला हामनाय नङा जाला माला सेन्देला समायनाय नङा ओंखायनो मालाय एकदम बडि कालारनि बेनो समायगोन नोंखौ सिम्पोल होननानै लाखादों आरोना दाख्लैनो फट' खेबनानै हरखादों हरनायालाय बिदिनो आस्लियाव नुबाय आरो दहाय गावा होनलायलायबाय आंखौ नोंहाथ' फसायखायाखैदां होनबाय फसाया जायो बोराय लाबोनायखौ गोसोम गोफा गोजाबाबो फसायगोन आङो अननानै लाबोग्राया गैयाना बेनिफ्रायहाय आङो मोनसे खोथा बुंगोन फौजि बिदा फंबाय बेवहाय सोरबा नायदोंबा येस अबावबाफोर थाङोबा फेमिलिनोबो मोनफा बुस्थु लाबोनानै होफै बिराद गोजोननाय मोनो आं गोजोननायखायसो आं एकदम शेयार खालामनानै होनदोंना मा होनो आब'मोन आंनि लोगोफोर सनाफोर फौजि फेमिलिफोर एसे मोजां मोनो बेखौ आङो 600आनो जा 700आनो जा 500आनो जा बिदि नङाबाबो 150फोरनि 200फोरनि लाबबाबो गोजोननाय मोनगौमोन आरोना गोजोनो बिदिनो स' दा आंहा बिराद गोजोनबाय आरोना ओरैनो मानसिया फैनानैनो दुनियानि गोजोनखानाय आरो बेबायदि सामान मोनदेरनानै एकदम गोसोखांबाय थासिगोन आरो गाननोनो अनसिगोनसो आंना
बे होनसिगोनलाय आंखौ दोनदो नोङो बिदैजोंनो दोनदो गारबाय थानोसै आं गावजों एसे ओंखारफाबाय थानाय समावनो नङाबा दुखु मोनगोन ना फसायाखै सानगोन आं खिन्थु फसायखादों आरोना फौजि फेमिलिल' नङा जायखिजाया बाहेरायाव थानायफोरानो बिदि अनलायलायनानै गोसोखांनानै लाबोलायनांगौ आरोना हाउस वाइफफोरा खासिखौ बिराद गोजोननाय मोनो भेलुएबोल मोनलायलायो आरोना गावखौनो गाव बेनिफ्राय आं मानि थाखाय बिमाफोरनो लाबोलायिनि खोथा बुङाखै होनोबा बिखुनजोफोरनो बिहामजो लाङोबा बिखुनजोफ्रा बांसिन गोजोननाय मोनो फिसालाफोरा बायना होनायनिफ्राय बिहामजोआ जुदि बायना होदोंबा फिसालानि फैसायानो जाथों बांसिन गोजोननाय मोनो ओंखायनो आङो फिसालाफोरखौ होलायलायासै आरोना जे बिमाफोरनोबो लाबोफा होननानैहाय बेलासिबाबो बिफाजों गेलेबाय थानायखाय जिखौ एसे सुखादों आं सनाफोर ओमफ्राय बियो ब्लग्सआ बेलासिनोसो दे ओमफ्राय बेखौ आं फुङावसो हैनाय जासिगोन आन्दायनांला आरोना बिनि सिगांनि मोनसे ब्लग्सआसो बेलासियाव होनाय जादों खिन्थु बियो सानसुनि जाहैबाय आरोना मालाय फिसा गोदो उन्दुदों आंलाय मा खालामनो लामायावनो एसे ओंखारबाय आङो जों गैयियाव ओमफ्राय अखाया बिराद हादों खोमा नै क'क्राझारावसो बांसिन अखा हादोंदां दैया जों थांबासो गैयामोन ओमफ्राय नै देरग्लुंजोब्बाय आरो बे राजामोननि स्कुलनि थांग्रा लामायाबो जि बुरजा जानानै थादों आरोना दैसा आवलायासो खिथादों बिराद अखा हादों होननानै एसे रानबावबायसो जाहैदों एसे स्रां ओंखारबाय आं हारसिं आजादिनो आरोना जेब्लायबोथ' फिसाजोआ थाथाबाय थायो नालाय आरो उन्दुबाबोथ' आं गारनानै ओंखारखायाना ओमफ्राय दा बिफा दं नालाय सिन्था गैया ओंखायनो एसे ओंखारदों दाउबो बानायनो थांनांगौ दसे उन्दुबावनो दासो सोंदोंमोन आङो ओमफ्राय बानायहैनोसैनो आरोना ओमफ्राय सनाफोर गाज्रि मोननो नांला फैदोंबाबो आं बे ब्लग्सआवबो आरो फौजि बिथांखौ दागा मागा लानाय जाबावासै मानो होनबा बेस्रा मेगन मोदै उन्दुनाय आरो बिनि मोनसे सिगांनि ब्लग्सआव लामा सामा फैस्लाबमोनि बोरैबा मोनोना बेस्राखौ एसे फ्रि होनो लुगैयो ओंखायनो लाखाथारासै आरोना लागोन थागोन सुथि फैखाबाय आरो बहाथो बारग'नो बे ब्लग्सआव नङा बै ब्लग्सआव नङा बै ब्लग्सआव आरो माथो ना दहायबो फट' लानो बिफा होनबाय है आं दुगैयाखै लोबाखै होननानै बुंबाय ओमफ्राय दे होमबा जेबो नंला होननानै गावसोर बेगाव बायदिसिना बख'नायखौनो फ्रुइट लाबाय आङो मिथियां आंनोबोथ' नांगोन ना आंहाबोथ' गोसो जायोना बोराय फैबाय नालाय बोरायनि भिडिअ बानायबाय नालाय बोरायखौबो फट'खौ होफानो आंहाबो लुगैयोना सनाफोर जेबो नंला दा आङो भिडिअखौ दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फुरा नायलांबाय मा होनो दा नै दहाय लाबोनाय लिकुइड गाइखेरा बेखौ साहा फुदुंना हैनोसै आङो बेनिफ्राय ब्लग्सखौबो दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फुरा नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय थेंक इउ स' माच